बुंनो राव गैया बेसेबांबा दुखु नयन नोंथांमोनाथ' भिडिअनि जेनाखि फुटेज बेखौ मिथिखाबाय दा बिथांमोनहा मानि फिसानि थाखाय जोबोद दुखुआव दङ अन्नानै नोंथांमोना जेसेबां हायो जेसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम बहाबाफोर नुबायब्ला नैबे सिगां होखानाय जेनाखि कन्टेक्ट नाम्बार दङ बे कन्टेक्ट नाम्बारावहाय खोन्थाहरनो थाखाय बयखौ गुरै खावलायहरनाय जाबाय बिथांमोननि दुखुखौ नुनानै आंबो बिराद दुखु मोनबाय जेन' बे गोमानाय हिन्जावसा सानैखौहाय थाबैनो मोनो दा आङो मैयानि भिडिअआवनो होखादोंमोन बिथांमोननि जेनाखि मुं आरो थंफोरखौ दा दिनैहाय आरो नैबे भिडिअ फुटेजखौ नुबावनानै आं होबावनो गोसो जाबाय दासिम मोनाखै जेसेबांनाखि जेरावखि थाया मानो गोजान गोजान जेनाखि बेंगालर दिल्ली गुवाहाटी गुजरात बायदि बायदिफ्राव लोगो मोना मानो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बेजों लोगोसे दा नै जोङो एसे खामानि मावना फैदोंलाय आरोना बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा नै बावहायनो आङो एसे हा दा बेखौनो मानि आङो भिडिअ नुनानैहाय खालामनाय जाबाय आरो थ' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बेजों लोगोसे आङो दहाय जोंहा सामारसिबल बानायहैदोंमोन बासुगावआवहाय ओमफ्राय दा आङो बेखौ नोंथांमोन खोन्थानो सानदों जायफोरनाखि सामारसिबल दं बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै थांनो हागोन आरो कन्टेक्ट नाम्बारखौथ' होनाय जायाखिसै खिन्थु SMS खालामोब्ला माने मोनगोन आरो हरनो हागोन आरो बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ दङ होथ'नाय जायाखै ओमफ्राय बिसिना साइनबर्डबो गैया आरो ना डाइरेक्टलि थांनांगौ बासुगावआव फार्स्ट थांजेननानै सारियालि मोनखायो सारियालि मोनसे लाइट दङ गोजौआवनो बे गोजौआव थांबानो बेखौहाय मोनहैगोन आरो डाइरेक्ट थांबानो नोंथांमोना बानायनो सेकेन्ड हेन्डबो मोनगोन गोदानबो मोनगोन रिफारिंबो बानायनो हागोन आरो नोंसोरो गलांनानै सालायो जोंनि ब्लग भिडिअ बानायनायखौ मिनिनायदों आरो थ' गाइसमोन नोंथांमोना थांनानै लायोबानो जाबाय जुदि नोंथांमोनहा नांथारगौ होमब्ला नाम्बारखौ हरना होनो हायो आरोना जायफोरनाखि बानायनो गोसो दा जोंनिजोंथ' बेखौहाय बानायनांगौब्ला दा साइज खतरा 80,000 गाराबानो कलखौ दोनायजों माजों मिस्ट्रि खरसजों बिदि थाङो आरो जोंनिजोंहाय साइज खतरा 80 बिदि थाङो आरो गासै खरसा लानानै आरोना जोंनिजों बिदि नङाबानो मोनजाया आरो कला बे जानला मोनला दै बोखोग्रा मटर मेचिनफोरजों बोखोलाबायनानै मोनजाया आरो एकदमबारे दोथारखानांगौ गोथौ 80 फुट 90 फुट बिदि दोनांगौ आरो अब्लासो मोनजायो आरो जोंनियावथ' दा नैबे सामारसिबलखौ खुरनांगौबा 60 वाट नांगौ आरो ना ओमफ्राय दा नैबे बुस्थुनि थाखायनो दैखौनो माने मोलोङाखै आरो रानथाबनानै दंमोन दा बेखौ जोङो लांफैबाय आरोना बासुगावआवहाय आन्दायनाङा रावबो खासि खथाजों डाइरेक्ट खोलाजों फैदो सारियालि मोनखायो नै ओमफ्राय नै बिदि लाइट दंखायो नै नैबे लाइट दंखायो नै बे लाइटआवनो बे लाइटनिफ्राय ओरै फैदो आरोना नै सारियालिखा बे सारियालिनिफ्राय फैदो फैनानै डाइरेक्ट हाबफैबानो जाबाय ओमफ्राय नैयाव मोनखागोन आरो नै बेनो नैबेनो डाइरेक्ट फैनानै लांफैबानो मोनखागोन आरो रिफारिंबो बानायो गोदानबो मोनो बावहायनो नै बे जिनिसखौ लांफैदों जोङो नै गोदानाव बेसेबां लायोलै बेयो गाव गोजा 10,000 बेल' डाइरेक्ट ना डाइरेक्ट गोदानावहाय 10,000 रिफारिंबो बानायो गोदानबो मोनो बेवहायनो आरो ना अनेकथार मेचिन बावनो मोनजोबगोन आरो मा चेक खालामनांगोन नामा दा चेक खालामनोसै आरोना नायनोसै नायनोसै जों जादोंना जायाखै माने नायग्रोखाथारसै आरो
ओइस फ बागदाव नङा फैबाय जाबाय थिगैनो दं बिदि अरखि जोंलाबायनायखौ गियो आरो मा बिजों माबा खेला गेलेग्रा नङा इउ दं नामा बै माबा लाखिग्रा बेखौ लाखिग्रा इउआ इउ बे नाड़ा दङ बेखौ हरलाय मा बुस्थु दं एकदम बारि आयु देनजार माल दं जोंनि गिर्जानि घन्टाखौनो बिदिखौ लाबोनोसै नै ए बानायनो बेखौहाय